खुलुमबाय दिनैनि नैबे गोथार समाव आं Dr.Chinon Narzary कलागुरु बिष्णुराभा जुनियर कलेजनि बिबुंगोरा आंनि न'आ रौता सारिआलिनि नैबे बजाजार गामियाव आं दिनै बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर एकर्ड बिनि सायाव आंनि मोजां मोननाय एबा गाज्रि मोननाय बे बाथ्राखौ फंनैसो बुंनो सानदों। दा गिबियावनो बिटिआर गोरोबथा जाय बिथांमोना बे गोरोबथायाव सागान होबाय बे सागानगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। बे बिटिआर गोरोबथाखौ आं बरायनायल' नङा, आंनि गोसोआव मोनसे गोजोननाय फैदों जे जोंहा बेल' नङा गोरोबथाया 1993 मायथाइयाव बिएसए गोरोबथा जालांबाय। बेबो बड'लेण्ड सोरजिनायनिनो मोनसे गोरोबथा। बेनिफ्रायनो जोङो बड'लेण्ड सोरजिनो थांनाय एबा मोनसे लामा बे लामाखौ जों मोनदों। बिनि उनाव नैथि गोरोबथा जादों जोंहा 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा। बे गोरोबथाया आरो बिएसएआव जेसेबांखिनि जोङो पावार एन्ड फांसनफोर होदोंमोन बिनिख्रुइ बांसिन बेवहाय जोङो माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ जों मोननो हादों। आरो फैयै फैयै थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइ बेवहाय बर'नि मोनसे ओरैबायदि मोजां गोरोबथा जादों आरो बे गोरोबथाया साबसिन गोरोबथा होननानै जों बुंनो हागोन। मानो होनना बुङोब्ला बेवहाय बर'नि गेजेराव मोनसे गोजोन बे गोरोबथाखौ लाबोनो हादों आरो बर'नि गासै सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे गोजोन आरो खौसेथि बे गोरोबथानि गेजेरजों लाबोनो हादों, बेखौ जों गनायो। आरो बे गोरोबथानि गेजेरजों जे बर' माहारिया जे इयुनाव जे मोनसे गिदिरथार जे दावगानाय समाज फारसे, राजखान्थि फारसे, रांखान्थि फारसे, सोलोंथाइ फारसे बेफोर गासै बिथिङाव जौगानायखौ जोङो मोनगोन होननानै आसा थिनो हायो। मानो होनना बुङोब्ला गोरोबथानि उननो माखासे इमप्लिमेन्टेसन जानाय जे मसआव जेसेबांखिनि इमप्लिमेन्टेसन जानो गोनां माखासे क्लजफोर दङमोन, बे क्लजफोरनि गिबि खेबावनो जोङो मोनसे इमप्लिमेन्टेसन जानायखौ जों नुनो मोनदों। बेनो जाहैबाय क'क्राझारनि गभ मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय इतिमध्य। आरो बिनि उनावनो बेसेबांबा बोसोर फरायसा आफाद आरो बेबायदिनो बर' साहित्य सभा आरो गुबुन गुबुन आफादफोरा जेरै बर' मिडियाम फरायसालिफोरनि थाखाय मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट जे डिमान्ड खालामबोदोंमोन, बे डिमान्ड खालामनायाबो इतिमध्य ग्रेन्ट जाबाय। बेखौबो जों बरायदों, आसाम सरकारखौ जों बरायदों। बिथांमोना दि जोंनि जे दाबि बे दाबिखौ मान्य खालामाखै, बिथांमोना जेरैबायदि डिमान्डखौ जोङो लाबोबाय थादोंमोन बेबायदि डिमान्डखौ जोंनो होफैमारबाय। आरो बे सेपारेट डाइरेक्टरेट जानायनि उनाव जोंहा मोनसे आसा आरो जोंनि जा गिदिरसिन मिजिं, जेराव जोंनियाव कुइसन पेपार जायखौ बर' मिडियामनि कुइसन पेपार एबा पेटार्नफोराव जोंहा गोबां गेना गोरोन्थि थालाङोमोन। बे गोबां गेना गोरोन्थि थालांनाया निस्सय जेब्लानाखि जोङो फुल्लि
सेपारेट डाइरेक्टरेटखौ जोङो फांसनाव लाबोनो हागोन एबा खामानियाव जों बाहायनो हागोन अब्ला निश्चय जोंनि बर' मिडियामनि फरायसाफोरा बेबायदि माखासे कुइसननि जेंना माखासे स्पेलिंनि जेंना बे जेंनाफ्राबो जोबनानै थांगोन होननानै आसा थिनो हायो बे मोनसे गिदिरथार मोनसे डिमान्डमोन आरो बेयो जाफुंबाय होननानै जों बुंनो हागौ आरो बेनि उनावनो जोंनि बिटिआर गोरोबथायाव मोनसे लिरनाय दंखायोमोन बेनो जाहैबाय बिटिआर ओनसोल एबा आथिखालनि बिटिएडि ओनसोलनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार काउन्सिल बेबो इतिमध्ये ग्रेन्ड जाबायखौनो जों बुंजायो नाथाय बेनि जा माखासे कमिटि दानाय बे कमिटि दानाया एडभाइजरि कमिटि दानाय बे जाफुंथ'वाखै निश्चय बे जागोन दा बिदिब्ला नायहरदो जोङो बिटिआर एकर्ड जाखांनाय लोगो लोगोनो जों माखासे एकर्डनि मावनो गोनां जा इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां बेखौ मोनथामसोखौ जोङो इतिमध्ये मोनखाबाय दा बेयाव आं बुंनो सानदों जे बिटिसि आरो जोंनि जा बिटिआर एकर्ड बे बिटिसि एकर्डआव जेरैबायदि पावार एन्ड फांसन दंमोन बे पावार एन्ड फांसना बा एडमिनिस्ट्रेटिभ जे पावार एबा गोहो बे गोहोआ दिनै बिटिआर एकर्डआव एसेबाबो बांदों सिगाङाव जेरैबायदि जोंनि अफिसारफोरखौनो जों बुं जे माखासे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारफोर दङ बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिटिसिनि बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा आसाम सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गाहायाव नङा होनना बुंदों स्टेटासा समानै समान थागोन होननानै बेवहाय लिरनाय दङ आरो बेजों लोगोसे माखासे एक्जिकिउटिभ अफिसारफोर दंबावो बे एक्जिकिउटिभ अफिसार नङा बेयो माखासे सिनियर अफिसारफोरखौ बुंदों सिनियर अफिसार बिथांमोननि जुदि स्टेटास बे स्टेटासाबो दिनै बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो आसाम सरकारनि एडिशनेल सेक्रेटारि बिथांमोनजों समान स्टेटास मोनफानो थांगासिनो दङ दा बिब्दियाव जों बुंनो हायो बे बिटिसि एकर्डआव जेरैबायदि पावार एन्ड फांसनखौ होदोंमोन दिनै बिटिआर एकर्डआव बिनिख्रुइ आपग्रेड जानायखौ जों नुनो मोनदों निश्चय बे आपग्रेड जानायजोंनो जेरै जोङो सिगाङाव माखासे मावफुंनो हायै खामानिफोरखौ जोङो दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जेरैबायदि पावारखौ मोनबाय निश्चय बिनिख्रुइ जों साबसिन आरोबाव खामानिखौ मावफुंलांनो हाबावगोन माखासे जौगाथाय खामानिफोरखौ जों मावफुंलांनो हाबावगोन जेराव जों आरो मोनबावदों जे डिसिआ बिटिसिनि खुंथायनि एबा एडमिनिस्ट्रेटरनि आखायाव थायामोन दिनै नाथाय डिसिखौबो बासिनो थाखाय बासिनो हानाय गोहो बिटिआर एकर्डआव दङ आरो डिआइजि दङमोन दा डिआइजिनि जों लोगोसे आइजि मोनसे एडिशनेल पस्ट बेखौबो क्रिएट खालामनायनि मोनसे गोहोखौ जोंनि बिटिआर एकर्डआव जों नुनो मोनदों थारैनो बे गोग्गाथावना जायखौ जोङो बिटिसि एकर्डआव बे गैयामोन दिनै मोननो हादों बे आपग्रेड जानाय दिनै आपग्रेड जाबोगासिनो दङ आरो बिब्दिनो निश्चय आपग्रेड जायै जायै जोङो मोनसे समाव जोंदि दिनै बिएससिनिफ्राय बिटिसि मोनदों बिटिसिनिफ्राय जोङो बिटिआर एकर्ड खालामदों बिनि उनावदि जोङो आरोबाव गुबुन मोनसे गोजौसिन मोनसे आपग्रेडेसन जों जाहैया बेखौ जों बुंनो हाया दा बेखायनो जों मस्टआवबो मोनसे बाथ्राखौ लिरदों जे बे जिथुनाखि एकर्ड बे एकर्डखौनो माने कमप्रिहेन्सिभ मोनसे एकर्ड होननानै बुंगासिनो दङ बे कमप्रिहेन्सिभ एकर्डआ बेनो गासैखौबो लानानै जे दिनै बेवहाय आसामाव थानाय गुबुन गुबुन हारिनि रावारि सुबुं माहारिफोर दङ बिथांमोना दिनै बांसिन गोजोननाय मोनदों बेयाव आरो बेखायनो बेखौ कमप्रिहेन्सिभ होनदों मानो होनबा आसामनि सिङाव थानानैनो
जे मोनसे बिटिआर गोरोबथा जाबाय बा बिटिआर खुंथायखौ होबाय बे बिटिआर खुंथायनि गेजेरजों एसेबां माने माखासे गोहो बे खुंथायनो होबाय आरो बे खुंथायनो होनायजों लोगोसे आरोबाव बेवहाय माखासे स्किम आरो माखासे जेरै इनफ्रास्ट्राक्चार माखासे इन्सटिटिउसन बेफोरखौ लाबोनाय बेफोरखौ सोसननानै जे मोनसे आल्टिमेट मोनसे जोंनि डिमान्ड बड'लेण्ड डिमान्ड बे बड'लेण्ड डिमान्डनि आल्टिमेट मोनसे गलाव सौहैहां जागासिनो दङ बेखायनो बेखौ जों बुंनो हायो बे मोनसे कमप्रिहेन्सिभआनो होननानैबो जों बुंनो हायो आरो बेजों लोगोसे आं बेखौ बुंगोन दिनै जे समनिफ्राय जोङो बिएससि बिटिसि बेबायदि एकर्ड माखासेखौ जों मोनबोगासिनो दंमोन नाथाय जोङो मोनसे खामानिखौ मावनानै लानो हायाखैमोन जों दिनै बिटिआर एकर्ड मोननाय लोगो लोगो जाय खामानिखौ मावनो हायाखैमोन बे खामानिया जाहैबाय जोंनि बर' मिडियामनि माखासे भेन्चार स्कुलफोर दं बे भेन्चार स्कुलफोरखौ दिनै एकर्ड दा जेब्ला इमप्लिमेन्ट जागोन इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो गासै भेन्चार स्कुलखौनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे प्रभिजन बेयावहाय लिरनाय दंखायो दा बिदियाव जों बुंनो हायो जे जोंनि बे बिटिआर एकर्डआ दिनै जोंनि थाखाय गोबां गोजोनथावना मोनसे आबहावा जोंनियाव लाबोदों जोंनियाव गोजोननाय होफैदों जेराव जोङो स्कुल कलेजफोरानो बा बर' मिडियामनि माखासे स्कुलफोरानो खनसेनो जुदि प्रभिन्सियेलाइज जाजोबोब्ला बे प्रभिन्सियेलाइज जानाय लोगो लोगो बे बर' मिडियामाव फोरोंनाय माखासे फोरोंगिरिफोर दङ बे फोरोंगिरिफोरनि जा न'खर आरो न'खरनि जा रांखान्थिनि हालोद बे रांखान्थिनि हालोदा जोबोद गोजौ स्टेटासाव सौहैगोन स्टेन्डार्ड अफ लिभिंआ बारायगोन दा बेखायनो आं बुंदों जे बेयो मोनसे मोजां मोनसे गोरोबथा आरो बे गोरोबथाया आरोबाव आं बुंबावगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोजोन मोनसे थासारिखौ दिनै लाबोदों थांनाय 32 बोसोर एनडिएफबिआ जेरै आर्म स्ट्रागल खालामबोबाय बे आर्म स्ट्रागल खालामबोनायाव बे बेसेबांबा बोसोर आर्म स्ट्रागल खालामबोनाय समाव जेरै बर' न'खर बर' गामि बर' समाजाव बेसेबांदि गुलाय गुजाय जादोंमोन दिनै बिथांमोना मोनसे नङा मोननै नङा मोनथाम नङा मोनब्रै फेक्सन जानानै बिथांमोना गावस्रानानै दंमोन दा बे मोनब्रै फेक्सनखौबो ज' खालामनानै दिनै मेमरेन्डाम अफ सेटलमेन्टआव दिनै एबा बे एकर्डआव बिथांमोनखौ सागोनगिरि महरै सागोन होनानै बिथांमोनखौ आर्म्सखौ दोननानै जाबगार होनानै मोनसे गोजोन आरो खौसेथि लाबोनायाव जे बिथांमोनखौ ज' खालामबाय बे बिटिसि एकर्डनि दारै गोजोन मोनसे आबहावाखौ जोंनो होफैबाय बे आबहावाखौ होफैनाय लोगो लोगो जोंनि बर' माहारि बर' समाजाव आरोबाव मोनसे गोजोननाया फैबावबाय बे गोजोननाय फैनाय लोगो लोगो जोंनि यां जेनेरेसन बा जाय बिथांमोना दिनै गां फुवारनानै लोब लोब फैगासिनो दङ जे इयुन जोलै बिथांमोन बे इयुन जोलै बिथांमोना नुफैगोन जे थारैनो जोंनि बिटिआर ओनसोला जोबोद गोजोनमार बिथांमोना मिन्थियाखै सिगाङाव मा जालांखो नाथाय बिथांमोना दिनै बिटिआर एकर्डनि उनाव जाय बिथांमोना गोरलै गथ'आ दिनै देरनानै सेंग्रा जालांगोन बिथांमोना मोनथिलांगोन लासै लासै थारैनो नंगौ बे बर' माहारि जे जायगायाव दङ बेयो जोबोद गोजोन मोनसे ओनसोल दा बेखायनो आं बुंदों जे बेयो मोनसे जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव मोनसे एकर्ड दा फैयै फैयै आङो पलिटिकेल माखासे भिउआव आङो बुंनो सानदों जेरै जोंनि
कनस्टिटुएन्सि माखासे ओनसोल एबा बियाबा गासै 40टा बियाब दंमोन दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव 60टा बियाब जों मोननो थांगासिनो दङ निश्चय बे 60टा बियाब फैनाय लोगो लोगो जोंनि माखासे बर' गामि जेराव बर' एबा ट्राइबेल सुबुं माहारिया ज' जानानै दङ डमिनेट खालामनानै दङ माखासे ओनसोलखौ बे ओनसोलफोरा निश्चय बेयावहाय हाबगोन मानो होनब्ला बेयाव मसआव लिरनाय दंखायो इनक्लुसिभ आरो एक्सक्लुसिभ बे इनक्लुसिभ सोफादेरनाय बे सोफादेरनायावनो माखासे ओरैबायदि जायगाफोर दङमोन जाय जायगाया गोदोनि बड'लेण्ड मुभमेन्ट एबा आर्म स्ट्रागल समाव दावराव दावसियाव जोबोद खहा जालांदोंमोन बिथांमोननि गामि ओनसोल बिथांमोननि न'खर बिथांमोननि माखासे सुबुंफोरा बै समाव गोबां खस्थ' सहायनांदोंमोन बे खस्थ' सहायनांनाय माखासे गामि ओनसोलफ्राबो दिनै बेवहाय हाबफागोन होननानै रोखा जानानै दङ मानो होनब्ला बेवहाय माखासे गामिफोरखौ सोदेरगासिनो दङ आरो बे सोदेरनाया सिगांनि माखासे बिटिसि एकर्डआव जेरैबायदि गामिफोरखौ सोबाय बे गामिफोरखौ सोनायाव माखासे बर' नङै गुबुन माहारिफोरा जोंजों थाफानो लुबैयाखै बेबायदि थाफानो लुबैयै माखासे सुबुं माहारियाबो दिनै ओरैबायदि मोनसे राहा मोनफैबाय जे बिथांमोना गोसोब्ला बे बिटिआर ओनसोलनिफ्राय ओंखारनोबो हागोन थानो गोसोबा थानोबो हागोन बेबायदि मोनसे प्रभिजनबो दंबावो आरो दिनै एक्सक्लुसिभआव आं बुंगोन जे सनितपुर डिस्ट्रिक्ट एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बिथांमोना गोबां फ्रास्ट्रेसनाव एबा बिथांमोना गोबां गोनो गोथोआव दिनै दङ बिथांमोननि गोनो गोथोआ बेनो थारैनो जामारगोन ना जामारा बा जोंनि ओनसोला बिटिआर एकर्ड जाबाय बे बिटिआर एकर्डआव हाबगोन ना हाबा नाथाय बेयाव मोनसे रोखा मोनसे लामाखौ नुहुरदों बे रोखा लामायानो जाहैबाय जोंनि उदालगुरि जिल्ला माजबादनिफ्राय मोनसे लामा कनस्ट्राक्सननि बाथ्राखौ बेयावहाय लिरखानाय दंखायो बेनो जाहैबाय इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय फैदों बियो लामा बानासुर मोनसे लामा हाइवे बेयो जागासिनो दङ आप टु हलंगिसिम हलंगिया सनितपुर जिल्लानि दा बेवहाय रोखा नुहुरगासिनो दङ सनितपुरबासि एबा सनितपुरनि सुबुं माहारि नुहुरगासिनो दङ जे बेवहाय थारैनो जों हाबमारगोनदां बेबायदि मोनसे गोनो गोथोआव दङ नाथाय आंनि नोजोराव बे थारैनो हाबमारगोन थारैनो बियो लिरनाय मोनसे सेटलमेन्टखा बियो बे सेटलमेन्टनि जा एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ माब्लाबाबो बन्सित जाया आरो माब्लाबाबो बेखौ बोखारनो हाया बे लिरनाया मोनसे समाव नङा मोनसे समाव बियो इमप्लिमेन्ट जाहैखागोन दा बेखायनो आंनि मथेब्ला सनितपुर ओनसोलनि जाय सुबुंफ्रा हाबगोन हाबा बेबायदि जाबाय थादों बेबायदि जाबाय थानाय बिथांमोनाबो बारा गोनो गोथो जानांगौ गैया जेराव बेवहायनो डाइरेक्ट लामाखौनो बानायनायनि मोनसे बेवहाय एकर्डआव लिरनाय दंखायो बानासुर हाइवे दंखायो हलंगिसिम बेयाव रोखा जानानै दंखायो आरो फारसेथिं जोंहा बियाब बारायनाय एबा कनस्टिटिउन्सनखौ बारायनाय 40निफ्राय 60 बे 60आव बे 20 जा कनस्टिटिउन्सि बारायगोन निश्चय बेयावहायनो हयथ' बारायहैगोन बेखौबो जोङो रोखा नुहुरगासिनो दंखायो दा बेबायदिनो नायनो थाङोब्ला आंनि बायदिब्ला बे मोनसे एकर्ड बे एकर्डआ ओरैबायदि मोनसे गोजोननाय मोनसे लाबोनो हादों जे जाय सुबुंफ्रा दिनै गोनो गोथोआवबो दङ गोनो गोथोआव थानाय सुबुंफ्राबो मोनसे समाव ओरैबायदि जाहैगोन थारैनो नंमारगौ जेब्लानाखि एग्रिमेन्टनि बा एकर्डनि माखासे दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन जाहैगोन अब्ला बिथांमोना उनावहाय बुंफिननो गोनां जागोन रियेलाइज जाहैगोन थारैनो नंमारगौ
जों ओरैनोसो दावराव खालामदोंमोन बेबायदिबो जाहैनो हागौ आरो दा आंनि नोजोराव बेयो गोजोनथाव मोनसे एकर्ड आरो आंनि जि बिटिआर एकर्डनि सायाव फंनैसो बुंनाय बेवहाय आङो सोलोंथाइ फारसे आङो एसे बुंनो सानबाय दा सोलोंथाइ फारसे बुंनो थाङोब्ला जोंनि बर'फोरनि जे सोलोंथाइ अबस्था बे सोलोंथाइ अबस्थाया आन्दलन समनिफ्राय जि समनिफ्राय 1987 निफ्राय जे बड'लेण्ड मुभमेन्ट जाबाय बे बड'लेण्ड मुभमेन्ट जानायनिफ्राय नायोब्ला दिनै फैयै फैयै लासै लासैब्लाबो बे मुभमेन्ट खालामै खालामै बर' फरायसा आफाद एबसुआ जेरैबायदि मिशन लाबोदों जेरैबायदि क्वालिटी एडुकेशन मिशन लाबोदों बा बिब्दिनो माखासे एवारनेस प्रग्राम लाबोदों बेबायदि लाबोनानै सोलोंथाइनि जा आबहावा बे आबहावाखौ जोबोद मोजां खालामबोदों सोलोंथाइनि जौगानाय बे सोलोंथाइनि जौगानायखौबो जोबोद गोजौ फाबो लाबोनो हादों दा नाथाय आरोबाव मोनसे मोजां बाथ्राया बेनोबाव जे एकर्डनि गेजेराव जोंहा सोलोंथाइ फारसे ओरैबायदि माखासे अनुष्ठानफोर फैबाय ओरैबायदि माखासे इन्स्टिटिउसनफोर फैबाय बे इन्स्टिटिउसनफोरखौ बबेबा मोनसे स्टेट फुल फ्लेजेड स्टेट बे फुल फ्लेजेड स्टेटआवबो हयथ' मोनजोबाबो जानो हागौ जेरै अरुणाचल नागालेण्ड बिथांमोननि स्टेट बिथांमोननि रायजो दानाया बेसेबांबा बोसोर जालांबाय नाथाय बेयावहाय दिनैसिमबो बिथांमोननो नांगौ जानाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै आं बुंनो थाङाखै जे जोंनि बिटिआर एकर्डआवबो गासिबो जाजोब्बाय होननानै नाथाय कम्पेरेटिभलि मोनसे स्टेटआव जेसेबांखिनि अनुष्ठानफोर थानांगौ बे अनुष्ठानफोरा जोंनियाव फैखानाय बायदि जोङो नुनो मोनगासिनो दङ जायनि जाहोनाव सेन्ट्रेल इउनिभारसिटिया गंसेल' नङा जेराव जोंनि भैरबकुन्द'आवनो फैगासिनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव भैरबकुन्द'आव इन्दिरा गान्धी नेशनेल सेन्ट्रेल इउनिभारसिटि नङा होमबा रायजोफ्रा गासिबो मस्क'आव फरायदों दा बेयावहाय भैरबकुन्द'आव बे सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैदों बे सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैनाय लोगो लोगो निश्चय उदालगुरि ओनसोलल' नङा बे बिटिआर ओनसोल गासै गुबुन बर'फोरजों लोगोसे गुबुन माहारिफ्राबो बेयावहाय सोलोंथाइ लानो हागोन आरो गुबुन हादोरनिफ्रायबो बा गुबुन स्टेटनिफ्रायबो निश्चय बेयावहाय फरायफैगोन दा जोंनि ओनसोलाल' बेयाव लाबालाब जागोन बे नङा बे मोनसे गिदिर अनुष्ठान आरो बेजों लोगोसे उदालगुरि बायदियाव जोंनाव जेबो गैयामोन दिनै मोनसे अनुष्ठान फैबावबाय बेनो जाहैबाय एनआइटि जाय एनआइटिआ आइआइटिनि सेकेन्ड बुंजायो बे आइआइटिनि सेकेन्ड मोनसे अनुष्ठान एनआइटि नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बेबो फैबावबाय बेवहाय जायखौ नागिरनानै जोंनि यां जेनेरेसन एबा फरायसाफोरा गुबुन गुबुन हादोरफ्राव थांनानै फरायहैयो जेराव थाखा फैसा गैजोबा न'खर बिगोमाया थाखा फैसा हरनो हाया थेवब्लाबो बिथांमोननो बे सोलोंथाइखौ नांगौ जायो नाथाय बे सोलोंथाइखौ होसोबायनायावनो न'खरा हयथ' किसुमाना सिलिंखारबो जादों बा न'खरल' नङा किसुमान गथ'फोर दङ बिथांमोननि थांखियानो बेनो बे थांखिखौ जाफुंहैनो हायियाव बिथांमोननि जा फरायनाय बे वेस्ट जालांदों ओरैनो जेरैबायदि जौगानांगौमोन बेबायदि जौगानो हायाखै दा बेजोंल' नङा माखासे आरोबाव इन्स्टिटिउसनफोर दंबावो जेरै जोंनि गेजेराव इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बे बरमायाव जानो थांगासिनो दं सेन्ट्रेल इउनिभारसिटिया गंसेल' नङा गंनै जाबाय दा मोनसे एकर्डनि लोगो लोगोनो गंनै सेन्ट्रेल इउनिभारसिटि जोंनियाव फैफाखाबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव दा नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि फैनाय लोगो लोगो जोंनि बर' युथफ्रा गोबां खेला दुलायाव गोसो दङ
गोबां खेला दुला गेलेग्रा बर' फरायसाफोर दङ बा सेंग्राफोर दङ बिथांमोना गोसो जायोब्ला स्पर्ट्सनि फारसे बिथांमोना माखासे सोलोंथाइ लानो गोनां बे सोलोंथाइखौ बे नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटिफ्राव फरायनो हागोन आरो बिनिफ्राय नांगौ बायदि माखासे केपेबिलिटि नांगौ बायदि माखासे स्किल नांगौ बायदि माखासे क्वालिफिकेशन बेखौ बिथांमोना आरजिनानै लानो हागोन आरो बेबायदिनो जायफ्रा गेलेबाय थानाय जायफ्रा गेलेनो बिराद इन्टारेस्टेड क्वालिफिकेशननि गोनांथि गैया जायफ्रा गेलेनायाव बिराद ड्राफ्ट दङ दा बिथांमोननि थाखायबो दिनै स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बे दिनै उदालगुरियाव जानो थांदों बाक्सायाव जानो थांदों चिराङावबो जानो थांदों दिनै जोंना क'क्राझाराव दंखायोमोन दिनै गासै मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो बियो जाना फैबाय एकर्ड मोनसे जानाय लोगो लोगो आरो बेजों लोगोसे दिनै इन्सटिटिउट अफ लिभलिहुड अफ मेनेजमेन्ट बे जाहैबाय टंलायाव जागोन बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जादों दा बिदिब्ला नायहरदो लिभलिहुड मेनेजमेन्ट जाय सुबुंफ्रा दिनै ओरैनो दङ फरायनो माखासे ट्रेडिशनेल माखासे सोलोंथाइफोरखौ लानो थांनो जे बिथांमोना हयथ' माखासे जेनेबा माबानि थाखाय मा होनना बुङो पार्सेन्टेजनि थाखाय बिथांमोना लानो हायाखै लानो हायै सुबुंफ्रा बेफोरबायदि इन्सटिटिउट दङ बेफोरबायदि इन्सटिटिउटआव मेनेजमेन्टखौ फरायनानै बिथांमोननि स्किलखौ बिथांमोननि केपेबिलिटिखौ प्रफिसियेन्सिखौ बिथांमोना दिन्थिनानै बिथांमोननि गावसोरनि लाइफखौ दानायनि मोनसे राहाखौ बे इन्सटिटिउसननिफ्राय मोननो हायो आरो जोंनियाव ओरैबायदि गिदिरथार मोनसे अनुस्थान फैबावदों बेनो जाहैबाय नर्थ इस्ट रिजनेल इन्सटिटिउट अफ मेडिकेल साइन्स बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बे चिराङाव जानो थांगासिनो दङ रौमारियाव बे जोबोद मोजां जादों आरो आं सानो बेफोरबायदि अनुस्थान फैनाय लोगो लोगो निश्चय जोंनि बर' ओनसोल एबा बिटिआर ओनसोलाव जाय सुबुंफ्रा फरायनो गोसो दङ एबा जाय फरायसाफ्रा दिनै फरायनो होननानै आवगायबोदों बे फरायनो होननाय आवगायबोनाया फरायसाफ्रा जेरै गोसो एरै जाय जेराव गोसो दङ मेनेजमेन्टआव फरायगोन ना मेडिकेल साइन्सआव फरायगोन ना माबा मोनसे NIT आवनो माबा मोनसे टेक्निकेल लाइनाव फरायगोन बेबायदि फरायनायनि अनुस्थानफोरखौ दिनै बे एकर्डनि गेजेरजों लाबोनो हादों बेबायदिब्ला नाहरदो बेबायदि मोनसे एकर्डनि गेजेरजों एसेबां मोजां मोजां इन्सटिटिउसना फैबाय बे फैनायाव जोंहा जोबोद गोजोननाय थानांगौ आरो आं बुंगोन आंनि फारसे आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि बादैबो जेरै अर्गेनिक इउनिभारसिटि जोंनि रौतायावनो जानो थांगासिनो दङ अर्गेनिक इउनिभारसिटि रौता आरो भेटेनारि कलेज हस्पिटाल बेफोरबो मोनसे एकर्डनि गेजेरजोंनो फैनो हादों दिनै थामथि एकर्ड जानाय लोगो लोगो जोंनि गेजेराव अर्गेनिक इउनिभारसिटियाबो फैबाय रौतायाव जेरै भेटेनारि कलेज बेबो हस्पिटालफ्रा फैबाय आरो बेजों लोगोसे पलिटेकनिक जायफ्रा जुनियर इन्जिनियारफोर जायो जुनियर इन्जिनियार जानो हानायनि मोनसे राहाखौ मोनो बेबायदि पलिटेकनिक आरो भकेशनेल ट्रेनिं इन्सटिटिउट बेबो जोंनि बिटिआर ओनसोलाव दिनै फैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे इन्सटिटिउट अफ पारामेडिकेल ओमफ्राय नार्सिं साइन्स बेफोरबायदि इन्सटिटिउसना जोंनाव फैबाय जायखौ जोङो नागिरबायो बा हयथ' जोंनि गेजेराव जोङो मिन्थिस्लाबामोन बेफोरबायदिबो इन्सटिटिउसन दङ बा बेबायदि इन्सटिटिउसननि गेजेरजोंनो जोङो गावखौनो स्वाबलम्बी खालामनायनि मोनसे राहाखौ जों मोननो हायो बेखौ जोङो दिनै बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो जोङो खाथियावनो मोनफैबाय खाथियाव मोननाय लोगो लोगो जों अनुस्थानखौ नुनाय लोगो लोगो जोंनाव मोनसे इनफरमेसना खाथिसिन जायो जाय इनफरमेसना जोंनि खाथि जागोन जोंनि राइट इनफरमेसनखौ जों मोनगोन अब्ला फरायसाफोरा बेफोरबायदि इन्सटिटिउसनाव ग्रोब ग्रोब साननाय बायदि बिथांमोना बेवहाय फरायनो हागोन आरो फरायनानै बिथांमोना जौगानाय लामाखौ आवगायलांनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे दिनै गुबुन गुबुन माहारिफोर दङ जेरै जोंनि बर' ओनसोलाव जोंजों लोगोसे थाफानाय आदिबासिफोर दङ नेपालिफोर दङ
गुरखाफोर दङ बिथांमोननि मुङैबो मोनफा नङा मोनफा अनुस्थान बे एकर्डनि दारै लाबोनो हादों मानोब्ला जोंनाव मोनसे गोरोबनायखौ नांगौ जोंनो खौसेथिखौ नांगौ जेराव जोङो जयै थालायगोन हिसाबै दा बिथांमोननोबो माखासे अनुस्थानफोर लाबोनो हादों जेरै बेयाव दङ बिरसा मुंडा कालचारेल कमप्लेक्स आदिबासी बिथांमोननि थाखाय ओमफ्राय स्वामी विवेकानन्द युथ सेन्टार ओमफ्राय बिथिं डक्टर भुपेन हाजरिका मेम'रियेल माल्टिपार्पास कालचारेल अडिट'रियाम गोरखा भवन बेफोरबायदि माखासे जेराव अनुस्थानफोरखौ दानानै होबाय अनुस्थानफोरखौ दिनै लानानै फैबाय जाय बिथांमोना दिनै बेफोर अनुस्थानफोरखौ लानानै जोंनि बर' ओनसोलाव लाबोबाय जेरै एबसु एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन ओमफ्राय बर'नि इउनाइटेड अर्गेनाइजेसन दा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों जाय बिथांमोना सागान होनानै बे एकर्डखौ खालामबाय आरो बे एकर्डखौ खालामनानै जोंनि गेजेराव मोनसे गोजोन खौसेथिखौ लाबोनो जोंनो मोनसे आबहावा होफैबाय आरो बे आंनि नोजोराव बे एकर्डआव मोनसे ओरैबायदि मोजां मोनसे राहाखौ फैबावबाय जेराव एनडिएफबि बिथांमोना बेसेबांबा बोसोर स्ट्रागल खालामबाय बे बेसेबांबा बोसोर स्ट्रागल खालामखांनायनि उनाव दिनै बिथांमोना हाग्रा बंग्रा हाजो हाला बिथांमोना थायोमोन न' गारनानै गावनि न'खर बिमा बिफा गारनानै गावनि गथ' गथाय गारनानै बिथांमोना दिनै फैफिनबाय दा बे फैफिननाय जाय बिथांमोना दिनै आर्म्सखौ गथायबाय आर्म्स गथायनाय बिथांमोननि जे केस दिनै जायफ्रा माखासे क्रिटिकेल केसाव दङ हाइनेस केसाव दङ बिथांमोननि केसखौबो मसाव लिरनाय बायदिब्ला लासै लासै आयेन बायदियै खान्थि बायदियै बियो गासैखौबो लासै लासै फोजोबलांगोन आरो बेनि अनगायैबो बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय बिथांमोननि न'खर जौगानायनि थाखाय जेरैबायदि बेयाव एग्रिमेन्टआव जेरैबायदि एकर्डआव लिरनाय दङ बे एकर्डआव लिरनाय मथे जोबोद गोजोनथावना जे बिथांमोननिया जायफ्रा क्वालिफाइड माखासे केडारफोर दंमोन क्वालिफाइड केडारफ्राथ' बुंनो थाङोब्ला जोबोद मोजां बिथांमोननि थाखाय सरकारा माखासे प्रभिजन दोनखादों क्वालिफिकेसनखौ नायनानै बिथांमोननो माखासे सार्भिस होनायनिबो राहा लामाखौ बेवहाय दोनखादों आरो बेजों लोगोसे बिथांमोननो एक्स ग्रेसिया होनाय बे राहा लामाखौबो बेवहाय होखादों दा बेफोरबायदि माखासे राहा लामाखौ दिनै होफैनो हाबाय